खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गारि सायावनो भिडिअखौ खालायदों जाहाथे रायजो राजाफ्रा गोरोन्थि सानोब्ला निमाहा होयो। बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो बिसनाथ डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिबिफोरनि सायाव आं दिनै भिडिअखौ खालायनो नागिरदों जाहाथे रायजो राजाफ्रा खोनासंलाङो। मोनफ्रोमबो फेक्सननि सोद्रोमाफ्रा जाहाथे आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होयो। सिनियर जुनियर गासिबनिसिमबो आं निमाहा बिनाय थाबाय। रायजो राजाजों आं बारा गोलाव सावराया, ससेल' आं सावरायगोन। गारि सायाव गुबुनाव आं थांदोंमोन, दिनै न'आव बानायनाय जायाखै, गारि सायावनो बानायदों जाहाथे रायजो राजाफ्रा दुखु मोना। अब्लाबो रायजो राजाफ्रा एसे खोनासंलांदो अननानै। बिसनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि सायाव मोजां ना गाज्रि नैबेखौ आं रायजो राजानाव सोंनो नागिरदों। जायफोर एनडिबिफोरनि मुंख्लं जानाय न'खरफोर, जायफोर एनडिबिनि मुङाव गावथारजानाय बिथांमोना दिनै गावनि बिमा बिफा बिदा फंबाय नागारनानै आर्मि पुलिसनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों। बिनि सायाव बिटिआर एकर्डनि दफाफ्राव सावरायनाय बायदि आरो बिटिआरनि एग्रिमेन्ट बायदियै बिथांमोननि थै आरो जिउ बाउसोमनो हानायाव खाम्फा बानायनो थाखाय न'खरनि बिदा फंबाय गासिबो माखासे नेम निथिफोरखौ मानिनो थाखाय बिथांमोननि माखासे न'खरनि नेम निथिफोरखौ फालिनो थाखाय 5 लाख बिटिआर दफाफोरजों सोफादेरना होदोंमोन। दा नैबेखौ जों साननैसो बा सिगांनि दिनाव जों खोनानो मोन्दोंमोन, प्रमद बर'नि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों। गबिन्द फेरेंगा बिथांमोना बुंदों दे माखासे मुंख्लंफोरनि थाखा फैसाया जोंनि आखायाव मोनफैबाय, नाथाय जों गासिबखौबो जों मोनजोबबासो होगोन। माखासे जों आद्रा मोनफैनायखौ जुदि होयोब्ला माखासेया गाज्रि मोनगोन, माखासेया दुखु मोनगोन। बिनि थाखायनो जों ज' मोनफैबासो होगोन। दा बे थाखाया आसाम सरकारनि आखायाव दं ना बिटिआर सरकारनि आखायाव दं ना सेन्ट्रेलनि आखायाव दं, दा नैबेखौ स्पस्ट' जायाखै। अब्लाबो दिनै बिसनाथ डिस्ट्रिक्टनि जायफोर मुंख्लं न'खरफोरनि सायाव साफा सानै अबे हान्जानि, दा बेखौ बुङोब्ला दुखु मोननो हागौ, अबे फेक्सननि बेखौ बुंबा गाज्रि मोननो हागौ। नाथाय जाय दिनै बिथांमोना डिसिनाव गुवाहाटियाव थांनो थाखाय जाय दिनै मुंख्लं जानाय न'खरफोरनि न'आव 500नो 200नो 100नो 50 थाखानो बिदि फैसा खांनानै माखासे लेखाफोरखौ डकुमेन्टसफोरखौ हैदों, खबर लाहैदों। दा बेफोर जुदि सैथोब्ला माने जोंनि रायजो राजाफोरनि सायाव दुखु गोनां जों बुंनो हायो। मानो होनोब्ला बै समाव जेब्ला आफादनि दावहा नांबाय थानाय समाव बा सरकारजों माखासे नारा नाथा सोमावसारनाय समाव सोरबाया जेल जाबाय, सोरबाया न'खरा दिनै बुख्रुब सुख्रुब खालायजाबाय। बिनि उनाव दिनै न'खरफ्रानो गेरेबनाय। सोरबाया दिनै सानफा एफा सानसे हाजिरा मावनानै गावनि गथ' गथायफोरखौ, गावनि बिमा बिफाफोरखौ दिनै जाहोगासिनो दं। दिनै बै समनि आर्मि पुलिसनि नाख्रेबनायाव सोरबाया बुख्रेब जाबाय, सोरबाया जेल जानानै दिनै न'खरफ्रा लरग' थरग' जानानै दं। दा बिनि सायाव माखासे जुदि बे बिथांमोनहा थाखा फैसाखौ खांनानै डिसिनाव थांनाय, गुवाहाटियाव थांनाय, क'क्राझाराव थांनाय बा मदिनि खाथियाव थांनाय, बेफोराव जुदि फैसा खालायबाय थायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरनो सोबख'नाय, बेनो गादबनाय। रायजो राजाया मा बुजियो? नाथाय आं बुंदों दिनै हाजिरा मावनानै जुदि दिनैनि हाजिराखौ दिनैनो जुदि माइरं बायनाय, मुलि बायनायाव फोजोबनो गोनां जायो, अब्ला दिनै 500नो 200नो 100नो बिदि खांलाबाय थायोबा बिथांमोना अबेनिफ्राय हरगोन? जुदि जों नैबेखौसो मावमारदोंब्ला बुजियो दे बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बा बिटिआरनि सागानगिरिफ्रा गबिन्द फेरेंगा मोनहा बिसनाथ डिस्ट्रिक्टखौ आलादा खामानि मावनो थाखाय बिथोन होबाय नामा? जुदि मावनो थिनदोंब्ला बर' रादाबफोरनि गेजेरजों, बर' इउटुबारफोरनि गेजेरजों जाहाथे भिडिअ खालायनानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायो फेरेंगाया बिथांमोनखौ बिथोन हरदों ना गबिन्दआ हरदों ना प्रमद बर'आ हरदों। बे साथामनि बिथोराव सोर हरदों? प्रमद बर'आ थोनहरदों ना गबिन्दआ थोनदों ना फेरेंगाया थोनदों? नोंसोरो आलादा बिसनाथ डिस्ट्रिक्टआ जायफोर मुंख्लं न'खरफोरनो खामानिखौ मावना होदो बे 5 लाख करि मोननांगौखौ।
बा 4 लाख मोननांगौखौ जायफोर मोनबावनांगौ दं बेफोरखौ जुदि बुंदोंब्ला जाय बिथांमोना बिदि हाबाफारियाव आगान सुरदों बिथांमोना रायजोफोरनि गेजेराव जोंखौ ओरैबायदि बुंहरबाय प्रमद बर'आ बुंबाय बा गबिन्दआ बुंबाय फेरेंगाया बुंबाय सोर सासेया बुंदों जाय बिथांमोना बिदि अबे फेक्सना खामानिखौ मावदों बिथांमोना फोरमायना होनांगौ आरो बिथांमोना जुदि बिदि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बा माखासे जुदि आफादनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ थोनाखैब्ला बिथांमोना गावसिनि उननि समाव गोरोन्थि जाबाय होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायना लानो हागोन ना हानाय नङा मालाबाबो बिनि थाखायनो जुदि सोरबा दैदेनगिरिफोरनिफ्राय जुदि बे खामानिखौ मावनो थाखाय बिथोन मोनाखैब्ला रायजो राजानिफ्राय फैसा खांनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बिथांमोना जुदि बिथांमोनखौ थोनमारदोंब्ला बर' हारिनि गेजेराव दुखुनांथाव जों होननानै गनायनांगोन मानो होनोब्ला दिनै बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बा बिटिआरखौ सालायनाय सरकारनि दैदेनगिरिफ्रा आरो दिनै गबिन्द फेरेंगाया दिनै बुंबाय थादों मोनगोन साख्रिबो मोनगोन फैसाबो मोनगोन बुंदों नाथाय दिनै बेफोरखौ नायोब्ला लाजिथावना बाथ्रा अब्लाबो आं दिनै सोंदों दिनै जाय बिथांमोना नैबे खामानिखौ मावदों जाहाथे बिटिआरनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जुदि अर्डारखौ मोनदोंब्ला बिथांमोननि न'खराव फैसा खाङालासिनो बिटिआर सरकारनिफ्राय खरस पातिखौ बिनानै लाबोनांगौ अबेबा डिसिनाव थांनो अबेबा गुवाहाटियाव थांनो अबेबा दिल्लीयाव थांनो खरस पातिखौ बिटिआर सरकारनिफ्राय बिनानै लाबोनांगौ मानो होनोब्ला जों दिनै खोनादों नुदों प्रमद बर' हाग्रामा दिल्लीयाव थांनानै जुदि सावरायनो हायोब्ला बे दिल्लीयाव थांनाया गारि भारा नाङाखै नामा दिल्लीनि हटेलाव थानायाव फैसा नाङाखै नामा दिल्लीयाव थानायाव ओंखाम जाया दै लोङा फैदों नामा जोंनि बे बर' गामिफ्रावनो मेरला हाग्रा बंग्रा दं अबेबा दिनै मानास हाग्रा दं बेफोराव हाबनानै ज' हाग्रा सिङाव राननो हायो दिनै बेफोरबायदि खरसखौ गारनो हायोबा मानो बै जाय बिथांमोना दिनै दावहायाव बारसोमनाय जोहोलावफोरनि थाखाय दिनै खामानि मावनो थांनायाव मानो थाइसेबो हेफाजाब हरा बेखौसो आंनिफ्राय खावलायनाय जुदि नंमारगौब्ला खोथाया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जुदि आलादा मावनानै लामारनांगौब्ला खरस पातिफोरखौ बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोननो हेफाजाब हरनांगौ आरो बिथांमोना जुदि रावनिबो जुदि पारमिसन लायालासेनो जुदि मावदोंब्ला बिथांमोना बिनि जानगाराव थानांगौ उननि समाव बिथांमोना आंनिया गोरोन्थि जाबाय जोंना गोरोन्थि जाबाय होननानै बिथांमोना बुंनानै लाजिनो हानाय नङा बिनि थाखायनो आङो खावलायहरो बिथांमोनखौ बिनि जानगाराव थानांगौ मानो होनोब्ला जों खोनानो मोन्दों सानैसो मानसिजों फनजों रायलायनानै माखासे मबाइलजों भिडिअ रेकर्ड खालायनानै हगारना होदों जों दिनै बे हगारनायाव खोनानो मोन्दों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ दिनै आलादा खामानिखौ मावनो थांगासिनो दं आरो जुदि मावमारदोंब्ला थाखा फैसा खांनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बिथांमोना जाय खामानि मावनो बे खामानिखौ आगान सुरदों बिथांमोना जुदि बिना फैसायाव मावनो हायोब्ला मावना हो आरो बिथांमोना सोर थोनदों बेखौ स्पष्ट रायजो राजानि सिगाङाव बुंना होनांगौ आरो मावना होनो हायोब्ला मोजां नाथाय जोंनि दिनै बिटिआरनि दफाजों खामानिखौ लाबोदोंब्ला बिटिआरनि दफाजों बिथांमोननो जोहोलावफोरनो होनो ओंखारदोंब्ला अब्ला दिनै माने आलदा जुदा बे जोंनि गेजेराव लाजिथावना बाथ्रा जुदि नंथारगौब्ला प्रमद बर'आ दिनै मा एकर्ड खालायखो गबिन्दआ मा एकर्ड खालायखो फेरेंगामोना मा एकर्ड खालामना फैखो सावरायग्रामोनहा नैबेखौसो आंनिफ्राय सोंलु जुदि नंथारगौब्ला ओरैहाय जुदि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिया आलादा खामानि मावनो थाखाय पारमिसनखौ हरदोंब्ला बर' हारिनि गेजेराव मालाबाबो खोनासंथावना आरो बर' हारिनि गेजेराव मालाबाबो नायफिनजाथावना लिडार नङा होननानै जों गनायनानै लानो गोनां जानो हागौ उननि समाव आरो जुदि जाय बिथांमोनखौ जुदि रावबो थोनाखैब्ला बिथांमोनहा गावसिनि पकेटनि थाखाय खामानिखौ मावदों होननानै जों साननानै लानो गोनां जागोन आं दा बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव सांग्रां जानो थाखाय खावलायहरो जायफोर बिथांमोना जुदि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ आलादा खामानि मावनो थाखाय जुदि थाखा फैसा खामानि मावनो थाखाय मुंख्लंफोरनि खामानि मावनो थाखाय जुदि आलादा थाखा फैसा खांनानै जुदि मावनो गोनां जादोंब्ला आरो मावमारदोंब्ला बिथांमोना रायजोहुवा खालायनानै खामानिखौ मावनांगौ आरो रां रुफा खांनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखौ आंनिफ्राय आं खावलायहरो जाहाथे गोरोन्थिफोर जादोंब्ला बयनिसिमबो आं निमाहा बियो
मानि थाखाय आं बुंदों होनना बुङोब्ला माखासे रेकर्डखौ खोनानानै बे भिडिअखौ आं खालायदों आरो गोनां जायोबा उनाव आं भिडिअखौ हगारना होगोन। बयनिसिमबो आखाइ खबजबनानै आं गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बियो।